खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं हास्थायनाय। खन्थाइखौ लिरदों फैसालि बसुमतारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमाङानो। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। मा मिजिं लानानै फैयामोन खालि नोंखौल' मानोदि इसिबां हास्थायदों आंनि बे जिउ मोनसेया नोंखौ। नोंनि मिनिस्लुनाय, नोंनि रायज्लायनाय गोसोआव जाखांफैबाय थायो। खनले खनलेनो सानस'नो हाला आं, बुरखायनो हाला आं आंनि बे जिउ मोनसेखौ। जानाय लोंनाय, जिरायनाय उन्दुनायावबो खालि नोंनिल' महरा जाखांफैबाय थासै सना। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।